हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो यूट्यूब चैनल स्वrji the creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो आसा खालामनाय जाबाय। तो बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंनि। गिबियावनो दङ UPPL आयजो गांखं आरो BPF आयजो गांखंनि गेजेराव दावहा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव BPF राजखान्थि आफाद आरो UPPL राजखान्थि आफादा मोनसेया मोनसेजों गाव गावनि राजखान्थियारि स्वार्थखौ लानानै गोबां बायदिसिना रायजो राजाफोरनि गेजेराव बखिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दाखालि बावैसो आरो उदालगुरियाव BPF आयजो गांखं आफादनि मोनसे सावराय जथुमाव हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे BPFनि आयजो बिथांफोरा आथिखाल प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ सरकार नङा आरो प्रमद बर'आ गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव डिभाइड आसाम 50-50 बिनाय जादोंमोन, नाथाय दायो प्रमद बर'आ डिभाइड मानि 50-50 खालामदों होनना गोबां अजद होनाय जादोंमोन। थारैनो बेखौ लानानैनो मैया UPPL आयजो गांखंनि एबा उदालगुरि जिल्ला UPPL आयजो गांखंनि गाहाय नेहाथारि जुगामि दैमारिया बेनि सायाव रोखायै खेंफोरथि होदों एबा फिन जाथाय होनायखौ जोङो बयबो नुनो मोननाय जादों। थारैनो बिथां जुगामि दैमारिया बुंदों दि BPFनि बेबायदि बखिनाया थिग जायाखै आरो जुदि BPFनि आयजो गांखंफोरा बुंनाय बायदि प्रमद बर'नि सरकारा मानि 50-50 होननायखौ जुदि फोरमान खालामनो हायोब्ला फोरमान खालामनो नांगौ आरो जुदि फोरमान खालामनो हायाब्ला बिथांनि सायाव राहा लागोन होननानैबो गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि गोलोम बोथोरनि 15थि जथुम्माया जागायबाय। नंगौ, आसाम आयेन आफादनि गोलोम बोथोरनि 15थि जथुम्माया मैयानिफ्राय जागायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मैयानि जागायनाय हाबाफारिनि सिगां आसामनि सासे MLA एबा शिबसागर बियाबनि MLA अखिल गगৈ बिथाङा आसाम आयेन आफादनि जथुम जानायनि सिगांनो आयेन आफादनि लांगोना मोखाङाव मोनसे सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा आथिखालाव हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारखौ बायदि खामानिनि अजद होनानै गोबां रावजों बायदिसिना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो मोनसे थांखि बायदियै बिथाङा आसामाव आथिखालाव मोब्लिबनि बिल बांनायखौ लानानै मोनसे गोख्रों अजद होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा हारसिङैनो आखायाव लेन्थन आरो आखायाव गिसिब आरो बायदिसिना बेसादफोर लानानै सोमावसारनायखौ नुनो मोनदों। मानोना आथिखालाव मोब्लिबनि बेसेन बांबाय थानायखौ खमायनांगौ होननानैबो बिथाङा गोख्रों दाबि दैखांनाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 16थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै इन्टार डिपार्टमेन्ट जोलुर बादायलायनाय आरो इन्टार डिपार्टमेन्ट काबादि गेलेलायनाय बादायलायनायखौ खुंनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गेलेनाया गुबैयै मैया एबा 11 सेप्तेम्बरनिफ्राय लानानै 15 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारिनि गेजेरजों बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखिनि जोहैनो बे गेलेनाय बादायलायनायखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे बेखेवनाय हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी बिथाङा बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफाबावदोंमोन अल आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौबो बाहागो लाफानाय नुनो मोननाय जादोंमोन। सापागुरि कक्लाबारि ओनसोलनि सांग्रां आइजो बिथांमोनहा गाज्रि बिथिंखौ नोजोर बोनानै आथिखालाव सांग्रांथियारि मोनसे हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव फेग्रा मुवा बाहायनाय हाबाया बांलांनायनिफ्राय बांलांनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जाय
हाबाफोरखौ सांग्रांथि होनानै गुबुन गुबुन आफाद दोलोफोराबो सांग्रांथि होबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव सापागुरि खख्लाबारि ओनसोलनि गोबां आइजोफोरा सांग्रांथियारि मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव ओनसोलनि गासै बिसिडिसि आरो ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपजों लोगोसे गासैबो सांग्रां आइजो बिथांमोनहाबो मैखोमै बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बेनि थांखिया जाबाय आथिखालाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गाज्रि हाबा हुखा आरो फेग्रा मुवा बाहायनायखौ गोजानाव दोननांगौनि थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया 1 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो होखारनांगौखौ लानानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै धर्ना हाबाफारि लाबोबाय थानाय जादों। लोगोसे आसामनि गभर्नर, आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोननिसिमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौ होननानै मोनसे गोसोखांथि बिलाइफोर होबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसालिमाफोराव 1 घन्टानि थाखाय धर्ना हाबाफारि लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थांखिया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो होखारनांगौ। बेनि अनगायैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला जुदि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो होखारा अब्लानिफ्राय जेब्लासिम बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखारा अब्लासिम बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दरखं मोखाङावनो सान हर थानानै धर्ना हाबाफारि लानाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो बिथांमोनहा। सासे उन्दै बैसोनि देहायारि बेंगुरा गोनां हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद। जों बयबो मिथिगौ आथिखालाव जोंनि आसामजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरफोराव बेबायदिनो उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथाया बांबोबाय थानाय जादों। जेराव जोङो खौरां बिजोंफोराव सानफ्रामबो बेबायदिनो उन्दै उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे जाथाया सोराङाव फैनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि आमगुरि गामियाव सासे राजेन कलिता मुंनि लम्पटआ सासे उन्दै बैसोनि देहायारि बेंगुरा गोनां आइजोखौ एबा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद थिखांदों। जाथाया साननैसो सिगाङावनो जानानै थांदोंमोन, नाथाय हिन्जावसाया गुबै गासै जाथायफोरखौ न'खरनि सोद्रोमाफोरनो फोरमायथिनायाव बाथ्राया सोराङाव फैयो, जायखौ लानानै आथिखालाव सिमला थानायाव केस होनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिजनि बिसदबायाव आयेन बेरेखायै दंफां मिल बोखांनो मोननाय जायो। जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसाम सरकारनि नाजानायाव दंफां दानफायनायखौ खम खालामनो थाखाय बायदि समाव बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो आथिखालावबो आसाम सरकारा लोगोसे भारत सरकारा ओनसोलाव रायजोआव गुबुन गुबुन बिफां फुलि गायनाय हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नाथाय फारसेथिं बेबायदि खाबुखौ लानानैब्लाबो सोरबा सोरबा सुबुङा दंफां दानफायनाय खामानिखौ मावगासिनो दं। थिग बेबायदिनो मैयाबो बिजनि फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बिसदबानि मोनसे गामियाव गंसे आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मिलखौ बोखांनो मोननाय जायो। मख'जाथावदि बे दंफां मिलखौ बोखांनो हानाय जायो गुबैयै एसएसबि आरो हाग्रा बिफाननि जथाय संदाननायनि गेजेरजों। UPPL सरकारा 3 बोसोर बारलांदोंब्लाबो नाथाय जेबो खामानि मावनो हायाखै, जायनि जाहोनाव आथिखालाव रायजो राजाफ्रा UPPL सरकारनि सायाव जेबो फोथायनाय गैलिया एबा आसा गैलिया बाथ्राखौ बुंदों आसामनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङा। मैया उदालगुरि जिल्लानि भैरबखुन्द BPF ब्लक कमिटिनि मोनसे सावरायमेलाव बाहागो लानानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा एबा प्रमद बर' सरकारा
बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रायजो राजाफोरनि थाखाय गोबां बायदि खामानि मावनो हागोन एबा अनुष्ठानफोर लाबोनो हागोन होननानैबो बुंदोंमोन। नाथाय आथिखालाव बिटिआर गोरोबथाया नंखाय बे बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदों आसामनि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा। बेजों लोगोसेबो आथिखालाव बिपिएफआ फैगौ समाव गोख्रोङै खामानि मावनो हागोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिदों। लोगोसे आथिखालाव बिपिएफआव लोब लोब रायजो राजाफोरा फैनानै हाबफैगासिनो दं एबा जगदान जाफैगासिनो दं होननानैबो गोख्रों रावजों बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों।